हेलो लोगोफोर आं दिनै मोखाङाव मास्क लागायनो नागिरदों आरोना मानि थाखाय मास्क लागायनो नागिरदों माने माइ गायनानै ओरैबायदि गोसोम सिब्र' माइरं ओंखारहां बिदि सायावनो जानाय बायदि जाजोबदों आरोना बेखायनो आङो दिनै मास्क लागायनोसै लोगोफोर ओमफ्राय मास्कआ बेयाव मलम बायदि नालाय थान्दा गुसु आराम मोनो आरोना ओमफ्राय बिदि मोखांनि बोरैबा सिब्र' जानायफोरा हामो आरोना बेखायनो आङो मास्क लागायनोसै दे बिदिब्ला नायलांबाय थादो। बेखौ आं मानि थाखाय होदों लोगोफोर माने आंनाव बिराद माइरं बायदि फिसा जाजोबदों माने माइ गायखांनानै बोरैबा मोखाङानो सिब्र' जाजोबदों आरोना बेखायनो आङो बे माइरं फिसाया गगोन नालाय होदों आरोना माबायदि नुदों मोदाय बायदि नुदों बोखानोसै ना बोखानोसै सिब्र' जोस्राव मोननायफोरा स्र' मोनलायबाय आरोना मोखांखौ मोजां मोनबाय आरो दा